हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय आबैनि बस दं आरोना जों बेवहायनो थांनो ओंखारदों ओमफ्राय माबायदि जायो भिडिअ'खौ बेसेबां लानो हायो नोंथांमोना नायलांबाय थादों अननानै गोबावथार जाबायना लोगोफोर भिडिअ' बानायनायाबो बयबोथ' नोंथांमोना दा माइ गायदों जानांगौ आंबो गायदोंमोन ओमफ्राय आबै थैनायनिफ्रायनो गायनाय जायाखै आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ बयबो अननानै जों सफैबाय जाहोनो जगार जाहांबायानो जोंहानि आबौ लोगोफोर नै आर'नाइखौ लादो ओमफ्राय जारला जारला फाव खालामबाय थायोब्रा आयं बोरायखौबो ला हा आयं बोरायखौबो ला लाखादों गुसुसोखा दा समायदों नै बेयाव सोना दोनसै दायो खाफैगोन साफा खालामबाय साफा खालामबाय सावना दोनैबो दा सावनायसो भिडिअ लादो सानैजोंना सावनो माने सावना दंखायो बेयाव जोङो आबौनि खामफ्लायाव ओइनै आबौनि बिदा जायो आरोना नैबे जोंहानि आबै थैनायनि बोराया बेयाव जोङो माबानो होननानै ओरैनो बाथि गंसे सावनोसै होननानै फैबाय आरोना लोगोफोर गोबाव जाबायानो आबौ थैनाया 10-12 बोसोरसो जाबाय खोमा बेनो आरोना जोंहानि आबौ आरो मा होनो फंबाय नै सानैबो सानसेयावनो जिउ गोमादों आरोना लोगोफोर गिदिरजों माबा जानानै नै बिरहन गयारि ओमफ्राय आमाइनि फिसालाबोदों आरोना आबौनि फिसौला सोरां गयारि बिसोरनोमोन आरोना सानसेयावनो जिउ गोमादों ओंखायनो खाम्फाखौबो मोनसेयानो बानायबाय आरोना लोगोफोर जों बेयावनो दा बिबार बावनोसै आरोना अखाबो हासोगारदों नैथिंजाय आबौआबो दं जोंना आबौआ बिस्कुट होनोसै नामा नैबे जोंहानि बिरखन गयारि नैबेनि आबौआ नैबेयो फंबायमोन आरोना लोगोफोर आबौआल'सै दा जोंहा रावबो गैला दा सोरां गैयाबा बोरै फैनो हागोन बिसोरलाय नांथारगौना मोनगोन नामा र' क्रियासो लाबोदो बे आवा खुन्दुंखौ लाबोदो बेनि हाथ फरायनो जोंना दख'नाफोर होनबाथाय खारनाय नङा आबैनाव बेना सुनाय अखा बोथोराव हा आवा खुन्दुङा बिबारबो लादो बारनै
आंहाबो मालायखौसो मिनिदों आया माइनाव फुफुंबाय मोनबाय फैया मोनबाय आव खुमजाब्रो होबाय उनाव फैसानि बबे ओहो बे माबानिया बैयाव होदों जोङो दा फुजाखौ होखांजोब्बाय आरोना आबौमोननो आरो नैबे फंबाय सोरांनोबो बिराद अखा लोगोफोर Kelam ini juga perjalanannya persoalannya. Dari padam. Ini papor, empinan, coba padam, nursing mixer bayi, lukai kena deh. Ya uzim nane. निरामिस नालाय एवबाय बादामखौ एवना लाबाय Apa cinai kai lai jeng dan nu pai na te asan ki chon hot thai dau nai hi kham hari gia đình này bị thế đâu mà này mà lên đây mày phải làm cái gì này Beda nih, ini pusing. ah sudah mà lên nah pas ya apa ketanda baina channel को subscribe channelku subscribe segera paket Kalamna hu Raya sih jokong leh Jalan Nah, lo bersigaret paket sih kalau mana guna dana bah Raya mama nih bokai Nah, erna hor leh erna hor leh kan sih Ma erna hor Hai hor leh kan sih hai hor leh Dilai Hai Sona deh bari dong men Hai Buri Sona marwal gusi Hoi này có không có dần mà nó có phải như rằng cái này ăn cái này à mà thằng này cái Tad korumur khulun tao có phải nó tham này cái vậy Ma akhulun du Abra bai Buri nama sao bị lại Tad sinek iya Sinek iya Tondi iya Hai Buri Ma khobar mari dong men ini nama mak Ha ini nama Ani nama Bikram Gari hah Bikram Gari Bikram Boyari nak kurang berai Ha kurang berai Khai tela korum betul